हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि बे आरबिटिसि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाफिनग्रोनाय जाबावबाय। रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। रायजोफोर आङो दिनै भिडिअखौ खालामनो सानदोंमोन नाथाय दसे सम मोननायनि थाखाय आङो नोंथांमोनजों एसे रायज्लायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। रायजोफोर आं दिनै एसे लाब्रा टाइपनि रायज्लायलांगोन नोंथांमोनजोंहाय। दा गिबियावनो आं नैबे बाथ्राखौ सिगांग्रो रायज्लायनो लुबैदों जे जोंहा आथिखालाव फेसबुक बोदलाबानो बा इउटुब नायोब्लानो खालि अनिलनि माखासे भाइरेलखौल' जों नुनो मोनगासिनो दं आथिखालावहाय। दा बाथ्राया बेसो जे दायखौ जायखि मावाथों मानो बिथाङा साजाखौथ' मोनखानांगोन आरो थारैनो सैथोयैनो बिथाङा दायखौ मावदोंबा दिनै अनिलाबो आयेन बायदि बिथाङा साजाखौ मोनखागोन। हयथ' बिथाङा खारनानैबो गनाय नङा बा बहाबा थाखुमाब्लाबो बिथाङा गनाय नङा आरोखि। दा बे आरो जोंहा दायखौ बिजिरनो दिनै कर्ट कसारि दङ, आयेन दङ। दा आयेन मथेहाय बिथांमोना बिजिरगोन आरो साजाखौ होगोन। बेवहाय जोंहा इसेबां माने माथा मारिनांगौ बा साननांगौ दं होननानै आं साना। खालिबोल' साननांगौ बाथ्राया नैबेसो जे बिनि सायाव रायज्लायोबा आरोखि माने आथिखालाव जोङो नुनो मोनदों जे माखासे उन्दै लाइमोन फरायसा गथ'फोरानो गोबांथार माने मबाइलनि बा माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों गोरोबनानै थानायनि थाखाय जोङो आबहावाफोरखौ गुबुंले जानायफोरखौ जों नुनो मोनदों। दा बेखौसो आं खावलायगोन जे जायफोर जोंहा दिनैनि समावहाय लाइमोन गथ'साफोरनि अर्थात लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गारजेन बिथांमोनहा गावनि जे गथ'फोर बिसोरखौहाय माने मोजां नोजोर होनानै लाखिनांगौआ बा बिनि दायथ'आ बे गारजेनफोरनाव माखासे गोलैयो। नाथाय मिथिगौ माखासे बे उन्दै लाइमोन गथ'फोरनि समाव सिखाव खावनायखौ रावबो गारजेनफोराबो मिथिस्लाबा। नाथाय हानायमानिखौ जुदि नोजोर होयोब्ला हयथ' खम जागोन होननानै आं सानो आरोखि। दा बे रायजोफोर बिनिफ्राय आं दिनै मोनसे सेन्ट्रेल सरखार दानायनि सायाव फंनैसो रायज्लायनो लुबैदों जे जोंहा सेन्ट्रेलावहाय बिजेपिनिनो एनडिए एलायन्स जोंहा सरकारखौ दाबाय। अर्थात जोंहा सापर्ट ग्रहणबो लाबाय। दिनै थामथि खेबनि थाखाय जोंहा नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार जाफिनबाय भारतनि। दा बिथाङा बुंनो थाङोब्ला नैथि खेब माने जानो हानाय अर्थात खनथामै प्राइम मिनिस्टार जानो हानाय नैथि सारियाव गोग्लैदों आरोखि मदि बिथाङा। दा बिथांमोननि सरकारा बेसेबां जोरथाय होगोन नैबेसो जोंनि साननो गोनां बा रायज्लायनो गोनां बाथ्राया। बे जाहैबाय माने बिथांमोना गाव हारसिङैनो बिजेपि गोजानो बिथांमोना मेजरिटि लानानै दिनै सरकारखौ दानो हायाखै बा मेजिक नाम्बार लानानै बिथांमोनहा सरकारखौ दानो हायाखै आरोखि। बिथांमोना माखासे एलायन्सनि गेजेरजोंसो दिनै सरकारखौ दादों। जाय नोंथांमोना मिथिदों सोरबा नायडु बा सोरबा नितेश बिथांमोननि सहाय सुबिदाजोंसो बिथांमोना दिनै सरकाराव फैनो हादों आरोखि। दा मोनसे खुब साननो गोनां बाथ्राया नैबेसो जे नितेश कुमार मोनहा बा बै नायडु बिथांमोनहा एलायन्सआव फैनायनि थाखाय सरकारखौ दानो खाबु होनायनि थाखाय बिथांमोना गोबां गिदिर माने मन्थ्रि बा माखासे माबाखौ बिदोंमोन आरोखि डिपार्टमेन्टफोरनि मन्थ्रिखौ बिदोंमोन। दा बावहाय दिनैनि समाव जों नुनो मोनदों बिथांमोननि डिमान्ड बा बिथांमोननि जाखिनि लुबैनाय बियो हयथ' बिथांमोना दिनै मोननो हायाखै। दा माखौ बिदोंमोन बिथांमोना फाइनान्स मिनिस्टार बिदोंमोन, ओमफ्राय हम मिनिस्टार बिदोंमोन, बिनिफ्राय डिफेन्स मिनिस्टार बिदोंमोन। नाथाय बिथांमोना बेखौ मोनाखै। बेखौ बिजेपिनि गेजेरावनो लाखिनानै दोनजोबनाय जाबाय बा दिनै जोङो रोखा नुबाय आरोखि।
दा बावहाय साननो गोनाङा नैबे बाथ्रा आरोखि बिथांमोना हयथ' सरकाराव थाबाय बुलेटे एग्रिमेन्टखौ जाबाय बुलेटे बाथ्राखौ खोथाखौ होबाय बुलेटे हयथ' थागोन नाथाय बिनि गेजेरजों बिथांमोना सिं सिं माबा मोनसे खुद्रिनायनि लाइनखौ लाबोफिनबाय थानो हागौ दा बे हिसाबै आं नुहुरदों ओइबारनि जे बिजेपिनि सरकार दानाय ओइबार जे जोंहा सेन्ट्रेलाव बिजेपिनि सरकार एलायन्स सरकार दानाय बे एलायन्स सरकारा हयथ' बोसोरसे बोसोरनैनि उनावनो माबा मोनसे महर लाफिननो हागौ नामा आं बेखौ नुहुरदों आरोखि थ' जेन' हक बियो उननि बाथ्रा रायजोफोर नुलांबाय थागोन दा नैथियाव जोंहा थामथियाव नैबे बाथ्राखौ आं रायज्लायनो लुबैदों रायजोफोर जे जोंहा दिनैसिमहालागैबो माने जोङो धरना होबाय थानाय बा माखासे जोङो धरना हाबाफारिनि गेजेरजों खुद्रिसारनाय दिन्थिनाय बेखौ नुबोबाय थादों बेनो जाहैबाय जोंहा क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार नोगोराव थानाय जे फुराना जोंनि रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल सिभिल हस्पिटाल बे सिभिल हस्पिटालखौहाय माने मेडिकेल कलेजाव ट्रेन्सफार खालामनानै लांनायनि माखासे बाथ्रा फैदों दा बेवहाय गोबांथार रायजो राजाफोरा दिनै खुद्रिनायनि गेजेरजों धरना होदों आरो बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय जेरै दं एरैनो लाखिफिननो थाखाय बिथांमोना खावलायदों आरोखि दा नोंगौ थारैनो दिनैनि समावहाय बे जोंनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव जोंनि गरिब गन्ज गैयै दुखिया न'खरफोरा जोंनि बर' रायजो राजाफोरल' नङा समस्त बिटिसि ओनसोलाव थानाय बा जोंनि क'क्राझार ओनसोलाव थानाय जनजाति जायफोर गरिब दुखिया बिथांमोनहानो बे हस्पिटालाव लाबोनानै खम समनि गेजेरावनो चिकित्सा खालामनो हायो आरोखि दा खालामगासिनोबो दंमोन नाथाय जुदियोबा बियो ट्रेन्सफार जानानै मेडिकेल कलेजाव थांनांगौब्ला नाथाय बे सिभिल हस्पिटाला जुदि माखासे पावार फांसन गैया जायोब्ला जोङो मेडिकेल कलेजावहाय लांनानै जोंनि बे साधारन गरिब गन्ज बा निखावरि सुबुंफोरा चिकित्सा खालामहैनो हानाय नङा दा बे हिसाबैनो आंबो लुबैयो जे जेरै दं एरैनो बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला बेयावनो थाफिननांगौ आरो बेवहाय जेरैबायदि सिगाङाव सोलिदोंमोन बेबायदि डक्टर नार्सफोरा थानांगौ होननानै आं सानो आरोखि नाथाय मोनसे बाथ्रा गिदिरथार बाथ्राया नैबेसो जे जोङो साननो नाङा दिनैनि समावहाय गोबांथार जोंहा अपोजिसन पार्टिनि बा रुलिं गभर्नमेन्टनि जाय अपोजिसन पार्टिफोर बे पार्टिफ्रा दिनैनि समावहाय धरना होनायाव नांथाबनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय जोङो बे धरना होनायाव बिथांमोना नांथाबनानै धरना होनायनि मिनिङा बे नङा जे पलिटिकेलखौ लानानै माखासे बिथांमोनहा खाबु नागिरदों बा खाबु फलान बादि खामानि मावदों बेखौ साननो नाङा नाथाय साननांगौआ बेसो बाहाय खुनु पलिटिकेलखौ लानानै जोङो खामानि मावनो नाङा बा जोङो पलिटिकेलनि खामानि मावदों होननानै साननो नाङा मानोना जोङो गोरिब दुखिया गैजायै जायफोर निखावरि जोङो गोबांथार रां गारनानै जोङो प्राइभेट हस्पिटालफोरावहाय नायनो हाया प्राइभेट डक्टरफोरनावहाय जोङो चिकित्सा खालामनो हाया दा बिनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो बा आफादनिफ्राय जोंनि बर'निल' नङा बा गुबुन जाथिनि आफादनिफ्रायबाबो फैनानै जाहाथे बेखौहाय होबथानायाव बा लाखिनायाव जोङो मदद होलायनांगौ आरो जोङो सरकारखौ नारसिननांगौ जे बियो जेरै दं एरैनो थानांगौ होननानै आरोखि बाहाय जुदि सोरबा रुलिं पार्टिनि माबाया अपोजिसन पार्टि बा सोरबाया उमुक पार्टि होननानै बेखौ लानानै जुदि पलिटिकेल खालामोबा बियो बिराद गिदिरथार गोरोन्थि जागोन आरोखि दा बेखिनिखौ आं बुंबाय रायजोफोर फैबाय थानाय समाव जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव मदद होफायो आरो रुपनाथ ब्रह्म फुराना सिभिल हस्पिटाला जेरै दं एरैनो बाहाय डक्टर नार्सफोराबो थाफिनजोबो आरो जोंनि साधारन रायजो राजानि निखावरि गोरिब गन्ज गैजायैफोरा जाहाथे जोङो खम समनि गेजेरावनो बाव सिगाङाव जेरैहाय चिकित्सा लादोंमोन बेबायदिनो जोङो चिकित्साखौ लाफिननो हायो बे आरोखि थ' रायजोफोर आङो भिडिअखौ बेखिनिखौनो रायज्लायनानै लाबोदोंमोन भिडिअआ गोलाव जाबाय स' आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो लुबैबाय स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारि।